हे गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय लोगोसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय आयदाया जाबाय ग्रेड 4 नि जाखांनानै थांनाय एन्सार्स के एबा सोंनायनि फिननाय लानानै फैदों आयदाया जाबाय सानखान्थि एबा मेथ्स नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन बे भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ मानो होनोब्ला मेथ्सनि भिडिअ एसे गोलाव जायो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय अब्लासो बुजिगोन मानो होनना बुङोब्ला जिकेनि कुइसनफोरा गुबुन गुबुन फैनो हागौ नाथाय मेथ्सनि कुइसना गुबुन फैनो हागौ नाथाय फर्मुलाया बेनिखायनो नोंथांमोना कुइसनजों लोगोसे फर्मुलाखौबो नायफालांबानो जाबाय मानो होनब्ला गुबुन एग्जामफोरावबो बेबायदि फर्मुलानिनो मेथ्स फैगोन फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै नाम्बार 1 कुइसन माने कुइसनखौ आं गावसो होनानै लादों बेबायदि कुइसन 1 2 3 गैयामोन आं मैयाबो मोनसे भिडिअ बानायखांखाबाय एन्सार सोंनायनि फिननाय सायाव फैदो दाना नाम्बार 1 कुइसन 200% बेसेबां अब्ला जोंहा नाम्बार 1 कुइसनाव मा नांदों 200% दिहुननांगौ अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन 400 अब्ला जोङो 400 माबायदि दिहुनखो जोंहा बेनि फर्मुला दंखायो नङा होमबा 200 इन्टु बेसेबाङाव 100 बाहागोनि 200% नङा होमबा अब्ला जोंहा नैबेखौ दानोब्लानो जोंहा बेसेबां गोजौआव 2 थाबाय दाननानै ओमफ्राय बिथिं बेसेबां दंमोन 200 सानजाब 2 400 अब्ला नोंथाङा बेखौ मोजाङैनो बुजिबाय जानांगौ नङा होमबा फैदो दाना नेक्स्ट कुइसन माने मेथ्सनि कुइसननि फर्मुलाया बे नाथाय कुइसना बेलेग फैनो हागौ बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअ एसे गोलाव जागोन माने आं फोरमायबो लांखागोन नालाय फैदो दाना नाम्बार 2 कुइसन जुदि मोननै अनजिमानि देरसासा आरो दुसासाया फारियै 2 बर्ग रोदा 5 आरो 2 बर्ग रोदा 5 सानजाब 7 बर्ग रोदा 3 जायो आरो मोनसे अनजिमाया 2 बर्ग रोदा 7 जायो गुबुन मोनसेया बेसेबां अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा नैबे जागौमोन 2 बर्ग रोदा 3 सानजाब 7 बर्ग रोदा 3 अब्ला जोंहा बेखौ माबायदि मोनखो जों एसे नायनोसै नङा होमबा नैबेयाव जोंहा 2 बर्ग रोदा 3 बे मा जाखो जोंहा देरसासा जोंहा नैबिथिं दुसासाखौ लानोसै 2 बर्ग रोदा 5 सानजाब 7 बर्ग रोदा नङा होमबा जोंहा लाबाय नङा होमबा होखानायखौ बिनि उनाव नेक्स्ट जोंहा नै होखानाय दंबावो मा 7 2 बर्ग रोदा 7 ओमफ्राय गुबुन मोनसेया मा जागोन अब्ला जोङो बेखौ एक्स हमना लाबाय नङा होमबा नोंथांमोना नटबुकआव लिरनानै नायलांबानो जाबाय आं गासिखौबो बे स्क्रिनाव लिरनानै दिन्थिलांजोबनो हानाय नङा नोंथांमोना नटबुकआव लिरना ला आङो बुंलांबाय थागोन आरो आं लिरलांबाय थागोन बिनि उनाव जोंहा फैदो x इकुवेल टु जोंहा डिभाइडेड बाय खालामदो गाहायाव बेसेबांमोन फर्मुला बायदि 2 बर्ग रोदा 7 ओमफ्राय गोजौआव 2 बर्ग रोदा 5 इन्टु माने सानजाब 2 बर्ग रोदा 5 इन्टु 7 बर्ग रोदा 3 अब्ला जोंहा बेखौ नायदो जोंहा नैबे 2नि 7था 2 दानदो आरो सरि दै नैबे 2 बर्ग रोदा 5 इन्टु 2 बर्ग रोदा 5 सानजाबा जोंहा मा 2खौ खैथा मोनखो जोंहा 10 मोनबाय सरि 2 10 इन्टु 7 3 नङा होमबा 7 3 ओमफ्राय गाहायाव जोंहा 2 7 दंखायो अब्ला जोंहा नैबे 7खौ 2 7 दानदो ओमफ्राय गोजौनिफ्राय 2 7 दानदो अब्ला जोंहा बेसेबां थाखो गोजौआव 10 नैमोन नङा होमबा थाबाय ओमफ्राय मोनसेया जोंहा मा 2 बेसेबां दंखायोमोन 7 3 दंखायोमोन अब्ला बेनि राइट एन्सारा नैबे जाबाय आरो फैदो दाना नेक्स्ट कुइसन गिबि 20नि मिथिंगा अनजिमानि दाजाब गासैया बेसेबां नङा होमबा अब्ला बेनि राइट एन्सारा नैबे जागोन बेयो माबायदि जागोन जोंहा फैसे नायनोसै जोंहा फर्मुला दंखायो n इन्टु n + 1 डिवाइडेड बाय 2 नैबे फर्मुला जोंहा बे फर्मुलाजों बे
नाम्बार 3 खौ खालामनांगोन अब्ला बे फर्मुला बायदियै जोंहा 20 into 21 divided by 2 मानो होनब्ला 20 होनाय दंखायो ओमफ्राय जोंहा बैयाव n plus 1 अब्ला जोंहा 20 plus 1 21 जाबाय अब्ला जोंहा बेखौ दानदो दानोब्ला बेसेबां थाखो गोजौआव 10 थाबाय 10 खौ 24 जों सानजाबोबा 210 अब्ला बेनि राइट एन्सारा 210 जोंहा नाम्बार 4 कुइसन बेबो गोरलै जोंहा बेखौ मा सानजाबनांगौ लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 3 सानजाब लाथिख' दशमिक 3 जों मा सानजाबनांगौ अब्ला बेनि राइट एन्सारा नैबे जागोन अब्ला बेखौ जों माबायदि मोनखो फैदो नायनोसै जोंहा माबायदि सानजाबनांगौ होनना बुङा लाथिख' दशमिक लाथिख' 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 खैथा मोननै 3 सानजाब बेसाजों सानजाबनांगौ लाथिख' दशमिक लाथिख' 3 बेजों सानजाबनांगौ नङा होमब्ला अब्ला जोंहा गोजौनिखौ नायदो बेसेबां नों गासै जोङो दशमिकखौ बोखारोब्ला मुंसे मुंजि मुंजौ रोजा अब्ला जोंहा बेयाव मा रोजायाव दङ नङा होमबा अब्ला जों बेखौ माजों सानजाबनांगोन 1000 अब्ला जोंहा 1000 जों 3 सानजाबोबा बेसेबां थाखो जा सानजाबना बेसेबां मोनखो 3 मोनबाय नङा होमबा 3 बेनि उनाव जोंहा 100 खौ जोङो मा 1000 जों 3 सानजाबोबा बेसेबां थाखो 300 मोनबाय नङा होमबा अब्ला जोंहा गोजौआव 3 आरो गाहायाव 300 जोंखौ दानोब्ला बेसेबां थाखो 100 बेसेबां 100 थाबाय नङा होमबा 100 ओमफ्राय जोंहा नैबेयाव मा दशमिक दंखायो मोनसेनि सिगां अब्ला जोंहा मा नैबे दंखायो जौसेखौ खालामनांगौ नालाय जौसे दशमिक नै मुंसे मुंजि मुंजौ माने बे आरो बेनि राइट एन्सारा नोंथांमोना बेखौ मोजाङैनो बुजिबाय जानांगौ बिदिनो नाम्बार 5 कुइसन x plus x divided by 1 equal to 4 square जायोब्ला x square plus x square divided by 1 equal to what अब्ला जोंहा बिनि राइट एन्सारा 14 जागोन बिनि राइट एन्सारा 14 मोन नोंथांमोना माबायदि 14 मोनखो नायलांदो x जोंहा मा नैबेखौ स्क्वायर खालामना लादो मानो होनब्ला a plus b whole square बेबायदि मोनखादोंमोन नङा होमब्ला बे a plus b whole square बे फर्मुलाजों माने बेखौ खालामनांगोन जों बेखौबो स्क्वायर खालामबाय अब्ला जोंहा मा x plus x divided by 1 whole square equal to 4 square जोंहा बे साइडखौ खालामनोसै अब्ला जोंहा मा बिथिंनि मानखौ मोनगोन नङा होमबा अब्ला जोंहा बिनि उनाव मा फैखो जोंहा नोंथांमोना नटबुकआव लिरना लाबानो जाबाय x square plus x square 1 plus twice x बे मा फर्मुलानिफ्राय फैबाय twice x divided by x नैबे नङा दे x divided by 1 equal to 16 जोंहा 16 खौ माबायदि मोनखो जोंहा बै 4 खौ जोङो मा ब्रेकेटखौ बोखारबाय नालाय ओंखायनो जोंहा मा स्क्वायरखौ बोखारनांसिगोन अब्ला जोंहा 4 into 4 16 मोनबाय नङा होमबा अब्ला जोंहा नैबे x जों जोङो दानोब्ला जोंहा मा बेसेबां थाखो 2 आ प्लास नङा होमबा अब्ला जोंहा 16 निफ्राय जुदि 2 माइनास थाङोबा बेसेबां 14 नङा होमबा अब्ला जोंहा मा बैथिं 14 जाबाय अब्ला बेखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय नङा होमबा दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 6 कुइसन 12 divided by 11 माने मबाइलाव आं मबाइलावसो भिडिअखौ खालामो नालाय बेनिखायनो मबाइलाव बेबायदि डिभाइडेड बायखौ लिरनो हाया बेनिखायनो आं बे मेथ्सनि भिडिअखौ खम लाबोयो थेवबो आङो बे कुइसननि एन्सारखौ आं बानायबाय नोंथांमोननि खावलायनायलाय 12 divided by 11 13 divided by 12 14 divided by 13 15 divided by 14 बबेया देरसिन अब्ला बेनि राइट एन्सारा नै बेनो जागोन मानो होनबा जोंहा 12 डिवाइड बेनि गेजेराव मा 1 ल' जोङो मा डिफारेन्स नुनो मोन्दों अब्ला बेबायदि जोङो डिफारेन्स नुनो मोनोब्ला जोंहा मा जायनि माना गोजौआव देरसिन थायो बेनो मा जायो देरसिन जायो आरो जायनि माना गोजौआव फिसा थायो बेनो मा जायो फिसा जायो अब्ला बेखौ नोंथांमोना गोसोआव थाखाबाय नङा होमबा नेक्स्टआव बेबायदि जुदि कुइसन फैयोब्ला नोंथांमोना बेखौ हाखासिगोन मानो होनबा जायनि माना गोजौआव माने बेयाव मा 1 ल' मा डिफारेन्स नुनो मोन्दों बेनिखायनो मा जायनि माना गोजौआव देरसिन थायो बेनो मा देरसिन जायो आरो जायनि माना गोजौआव दुइसिन थायो बेनो दुइसिन जायो फैदो दाना नाम्बार 7 कुइसन बिजिता बबेबा मोनसे मुवाखौ 800 राङाव बायो मुवाखौ बेबायदियै बायबाय जाहाथे मुलाम्फानि बिबाङा फाननाय बेसेननि 20% समान फाननाय बेसेना बेसेबां अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा जागोन 1000 एबा 1000
अब्ला बेनि राइट एन्सार जागोन 1000। अब्ला जोंहा 1000 माबायदि मोनखो जोङो नायनोसै। जोंहा 20% माने मा बुजियो 5 बाहागोनि से नङा होमबा? जोङो 100 जों पार्सेन्टखौ बहा दिहुनो 100आव दिहुनो नङा होमबा? अब्ला जोंहा 100खौ जोंहा मा मोनबा खालामोब्ला मा जायो 20 जायो नङा होमबा? अब्ला जोंहा बेसेबाङाव बायखो बिजिदा मोनसे मुवाखौ 800 राङाव बायबाय नङा होमबा? ओमफ्राय जोंहा मा फाननाय बेसेननि सायाव दिहुननांगौ। अब्ला जोंहा एसपि फाइभ जोंहा नैबे मा फाननाय बेसेना मा 100आव 5% जाबाय नङा होमबा? अब्ला जोंहा सिपि आसल मुला बेसेबां 800मोन 800खौ जोङो रानोब्ला मोनबायाव 4 माने जोंहा नैबेखौ 800खौ जोङो मोनब्रै बाहागोआव रानबाय नङा होमबा? अब्ला जोंहा नैबे 800खौ रानोब्ला 4जों बेसेबां जाखो 200 नङा होमबा? अब्ला बे बेसेबां जाखो 4 सानजाब 200 बेसेबां जाखो 800 जाबाय नङा होमबा? अब्ला जोंहा 200खौ 5जों सानजाबोब्ला 200खौ 5जों सानजाबो बेसेबां जाखो 1000। बेनि राइट एन्सारा जागोन बेसेबां 1000। फैदो दाना नाम्बार 8 कुइसन। जोंहा नाम्बार 8 कुइसनाथ' जोबोद गोरलैथार नङा होमबा? एबा गोरलैमोन। बेनिखायनो बेनि राइट एन्सारा बबे जागोन एक्सनि माना 6। अब्ला जोंहा 6 माबायदि मोनखो जों नायनोसै। जोंहा बेयाव माबायदि होनाय दङमोन जोंहा एक्सनि मान होखानाय दङ नङा होमबा? एक्स इकुवेल टु 1296। जोंहा बे 1296 1296 मोनसे मा बर्ग रोदा। बे मानि बर्ग रोदा? जोंहा मा बै बर्ग रोदाखौ बोखारोब्ला एक्स स्कुवेर इकुवेल टु बेसेबां 36 जाबाय नङा होमबा? नोंथांमोना नटबुकआव लिरना लाबानो जाबाय। फिन जोङो मा बेनि बेखौ जोङो मा खालामफिनखो 36खौ जोङो फिन बर्ग रोदा लाबाय। बिनि मा एक्स स्कुवेरा गैला नङा होमबा? फिन जोंहा मा 6 एक्स 36 जोंहा मा फिन बे बर्ग रोदाखौ बोखारोब्ला 6 जायो नङा होमबा? अब्ला जोंहा एक्सनि माना बेसेबां मोनगोन 6। अब्ला जोंहा एक्सनि माना 6 मोनबाय। फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 कुइसन। बेबो गोरलैयानो 5 बाहागोनि 4 माने बेयाव बाहागो लिरनो हानायनि मबाइलाव जेबो सुबिदा गैया नालाय बेनिखायनो आं बेबायदि लिरबाय 5 बाहागोनि 4 दाजाब ब्रेकेट 10 बाहागोनि 3 गोजौनिया माइनास। अब्ला जोंहा इकुवेल टु एक्स प्लास 1/2 जायोब्ला एक्सनि माना जागोन नैबे बेनि राइट एन्सारा -1 जागौमोन। जोंहा -1 माबायदि जागोन नायनोसै। जोंहा गोजौआव होनाय दंखायोमोन नङा होमबा? बिनि उनाव जोंहा मा 5 4 प्लास बे मा -3 10। अब्ला जोंहा 5 आरो 10 नि दुस'से मा 10 नङा होमबा? जोंहा मा जाखो 10 जाबाय। ओमफ्राय जोंहा मा राननांगौ 10 जों जोंहा 4 जोंहा रानबाथाय मा 8 मोनबाय। ओमफ्राय गोजौआव जोंहा मा -3 दंखायो नङा होमबा? अब्ला जोंहा 10 इन्टु डिभाइड बाय 3 जोंहा बेखौ मा दाननांगौ। दानोब्ला जोंहा मा मोनगोन हाफ मोनबाय नङा होमबा? बिनि उनाव जोंहा मा हाफ इकुवेल टु एक्स प्लास 2/3 जोंहा नैबेथिं हाफ दंखायोमोन। बिनि उनाव जोंहा मा मोनखो इकुवेल टु हाफ माइनास 2/3 जोंहा बे 2 आरो 2 नि दुसासेया बेसेबां जाखो 2आनो ओमफ्राय जोंहा बै 3 निफ्राय 1 दानख'बा 2 -2। अब्ला जोंहा बेखौ दानोब्ला जोंहा मा माइनास दंखायो नालाय गोजौआव -1। अब्ला बेनि राइट एन्सारा -1 जागोन आरो। फैदो दाना नाम्बार 10 कुइसन। 5 जौखोन्दो हारै 600 रांनि से दाननि सुदआ बेसेबां? अब्ला बेनि राइट एन्सारा 25 जागोन एबा जागौमोन। अब्ला जोंहा 25 माबायदि जाखो जों नायनोसै। 5% होननानै बुङोब्ला 100आव माने 5%। अब्ला जोंहा बेयाव मा नैबे 1 दान माने 1 मान्थनि थाखायसो। अब्ला जोंहा सुदखौ बेसेबां माबायदि लानाय जायो जोंहा जेब्लायबो मा बोसोरसेयावसो लानाय जायो। अब्ला जोंहा बोसोरसेयाव बेसेबां दान थायो 12 दान। अब्ला जोंहा
मा बेखौ जोङो दानसेयाव दिहुननांगौ नङा होमबा अब्ला बेनि राइट एन्सारा माबायदि जागोन जोंहा बेखौ दानावसो दिहुननांगौ पिया बेसेबां जोंहा होनाय दंखायो 6000 नङा होमबा ओमफ्राय आर रेट अफ इन्टारेस्ट जोंहा मा 12 माने 12 माने मा बोसोरसेयाव बेसेबां 5% दिहुननांगौ ओमफ्राय जोंहा टाइम बेसेबां 1 मान्थनि थाखाय बेबायदि ओमफ्राय जोंहा दा फर्मुलायाव फैनोसै फर्मुलाया जाबाय बेनि PTR 100 डिवाइडेड बाय जोंहा नैथिंबा लिरनोसै आरो अब्ला जोंहा मा जागोन 6000 इन्टु 1 सरि दै 1 उनाव नि उनाव मा गाहायाव 100 ओमफ्राय 1 माने 12 नि 1 इन्टु 5% नङा होमबा अब्ला बेनि दानदो जोङो लाथिख'जों लाथिख' दानदो ओमफ्राय 12 जों 60 दो दानदो अब्ला जोंहा गोजौआव मा थाखो 5 इन्टु 5 25 दिनैनि भिडिअआ एसेबांसै नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बा एसेब्लाबो बुजिदोंब्ला फर्मुलाफोरखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन